आब' सनाखौ जुदि फाननो हायोना फैसा मोनोब्ला ओमफ्राय मबाइलबो गंसे लाबोखादे मबाइलबो नांगौ जाखादों। औ बेखौनोथ' सानखादोंल' आङो। जोंफोरो तिलिजों आंजों थांनोसै ओमफ्राय नोङो न'आव नेदो। आंबो नोंसोरजों थांफानो लुबैसोदोंमोन आब'। नाङा नोङो आंगि जादों नामा? एसेबां माने सनाखौ नोङो गारनानै जोंफोरजों थांनो नागिरदों न'आवलाय सोरथो थागोन? नङाबा नोंजों आंजों थांनि दे तिलिखौ थालांनो होनि न'आव। नाङा नोंनो था जेबो नङा दे। देलै दे जागोन दे थांनो लुबैसोदोंमोन आंबो। मालाबा थांनो हागोन दे। ओमफ्राय नोंनि आखायाव जेसेबां सना लादों बे सनाखौ फानबा बेसेबांसो फैसा मोनगोन दा? 10,000सो मोनगोन ना? अबाव 10,000ल' मोननोखाय सनानि दामा बुहुद बुरजाथार। खमसे खम लाखसे मोनखागोन बेखिनि सनायाव। मायो? मा होनदों लाखसे मानि मोनगोन? औ माखौथ' होनदों होनबा खैजाना? आं सानथाराखैमोनलै एसेबां बुरजा मोनो होननानै। नोंनि एसे लानाय खिनियावनो जुदि एसेबां फैसा बुरजा मोनो लाखसे मानि अब्लाथ' बेखिनियाव माथो 30 लाखसो मोनखागोन। 30 लाखनिबो बांद्रायसो मोनगोन खोना। 50 लाखसो मोनखागोन खोना। बे सनायाथ' सेरनैनिबो बारा जागोन खोना एसेबां गिलिरखा। आब' होनबालाय माथो जोंबो मालायफोरनि बायदि धोनि जासिगोन ना? मा मोनथिगौ दा इसोरा जुदि जोंफोरखौ धोनि जाहोनो गोसो दङ अब्लालाय धोनि जागोन आरो जुदि इसोरा जोंफोरखौ धोनि जाहोनो गोसो गैया होनबालाय मायबा मोनसे जानानैबाबो जोंहा माबा जागोन आरो गोरिब जालांगोन आरो। आंनिबा जोंफोराबो गोरिब जाला मानो होनबा जोंफोरखौ इसोरा आगोलनिफ्रायनो नुबोबाय नालाय एसेबां खस्थ'आव बेनिखायनो जोंफोरखौ इसोरा धोनि जाथों होननानै बे खजानाखौ मिलायहोदों आंनिबा। बिदिबाथ' मोजाङानो देनाय। थुदे सना फाननो थांनो होननाया थांला नामा? हुद इसेबां गाख्रबना बुंनो नामा बेखौनो सिरि सिरि बुंनो हाया नामा मानसिफ्रा खोनागोन। गोसा जादों नामा? थौ थांसै थौ अब्लालाय। आया नोङो सनाखौ बिदि लानोसै आरो प्लास्टिक लानो हाया प्लास्टिक गोसोम। लानि र' बावगारदोंमोनसो आङो। बे ला जाम्बि रखमनो बेखौनो बावगारो नामा? ओमफ्राय मबाइलखौ फाहामनो लाला होमबा? फैसा मोनबालाय फाहामखानो हागौमोन माथो। जाम्बिलाय बेखिनि सना एसे फाननायावनो जोंफोर लाखसे लाखनो मोनगोन। बे आगोलनि किपेड गोनां मबाइलखौनोलाय फाननानै मा गोनांथि दङ? फैसायानो दंखायो मेल्ला। जोंफोरा गोदान बायगोन आरो गिदिर गिदिर मबाइल स्क्रिन टाच। थेवब्लाबो बेफोरखौबो मालाबा नांगौ जायोलै। बादो बे मबाइलनि जोंहा जेबो गोनांथि गैथ'ला जोंहा गोदान बायखागोन दिनै बायखांनायनि उनाव आरो साननैसोनि उनाव जोंफोरा बायबावगोन गंनै। सिगाङावनो न'खौ बानायना लाग्रोनि। न'खौबो लुनो हागोन मबाइलखौबो बायनो हागोन नालाय फैसानिलाय मा आंखाल। दे मबाइलफोरा उनाव जाबाय थागोन सिगाङावनो थांदों थु सनाखौनो फानग्रोयैनि। थौ मोजाङै दे मोस्रोम आब'। दे जागोन दे। नै माथो अखायानो हाबाय साथाबो गैया साथाबो बायना लाबोफा नोंसोरो। माबा अखायानो हालायबाय। बे एसेल' अखायालाय मा जानायखाय थास' बिलाइ लाना थांगोन थु खर'आव। एसे सेमथो र'। ओंखामखौ संखांबाय र' दा मैगंखौसो मा मैगं संनाय जायो? सबाय दालिखौनो संनोसै खोनालै आङो ना गोरान एसे दङ। गुदुमि बिमा मोनसे जारला जाबायलै। मा जारलाहाय मा जाखो? माबालै बिमा माबा आइ लुदुमिखौ जाय मानसिया नायनो फैदोंमोन बै मानसिया लुदुमि आइखौ फसायासैनोलै। मा फसायासै? ओहोलै बिमा फसायासैनो माथो नै दानि बावैसो बिथारा मादैया आंनो खिन्थाहरदों। मानोथ' फसायासैनो एसेबांथ' गाज्रि नुदोंना? इसोर एसेबां मोजां गाहकमोन दा बेफोरबायदि मानसि अबाव मोनबावनो देनाय? एसेबां धोनि न'खरनि मानसि दा सोर नायनो फैबावनो देनाय? भाग्यआनो सासे फैदोंमोन बिबो फसायासैबा मा जाबावनो? खाफालानो गैया खोनाहाय खाफालानो गाज्रि। आंलाय फसायगोन होननानैसो सानदोंमोन एसेबां हाबा हरनो सानथारबाय फसायासो जाना थाबायना। मा मोनथिगौ दा मालायबा मानो फसायासै? बे फाफि गथ'खौ बेनिखायनो आं बारा बेदर जानो होआ मोदोमानो बाराद्राय नालाय बेनिखायनो फसायासै खोना फाफिखौ। जानायानो बांद्राय साला अमा बेदरनिफ्राय दाउ बेदरनिफ्राय मेथाइनिफ्राय आखाइनिफ्राय ओंखामखौबो बुरजा बुरजा जायो बेनिखायनो मोदोम गोदो दा मोदोम गोदो जानायखायनोथ' फसायासै। एसेबांबो मोदोम गिदिर नङा दे। मानो नङा जानो दुद्रु गिगि बेनिखायनो फसायासै। र' फैनो होनाय न'आव बिखौ बया रायखागोन आङो। एबारनिफ्राय बेदर लाबाबो बेदर होला आं बिनो
नङा नोंबो बेदरखौनो लाबोनांला मोनथिबाय नोंनि थाखायनो जादों बेफोरो नोंनो साला फारसेनिफ्राय लाबोना होफैगोन जानाय बुस्थुफोरखौ फिसाजोआबो बोरमा खुगा नालाय क्रेब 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 जाबायानो थागोन आरो सानफ्रोमबो बेदर लाबोगोन सानफ्रोमबो बेदर नङाबा ओंखाम खुहाबा बिसोरनिया बिफा फिसा एबारनिफ्राय बेदर लाबोबावनाय गारजोबना होगोन आं बेथोनोबो मास मोनसेयाव सानसेल' लाबोनो हागोन मोनथिबाय सानसेल' जानो हागोन साला भाग्यआनो सासे एसेबां मोजां मानसिया नायनो फैबाय दा बिबो फसायासो जाबाय बिनो जुदि फसायाबा सोर फसायबावगोन देनाय नोंनो बुंलाय बेखौ रावबो मानसियानो लांनाय नंला खोनाहाय बेखौ बिदि नङालै बिमा खाफालाव जुदि हाबा जानाय दङ अब्लानिया जागोन आरो जुदि खाफालाव गैयाबा गैया जाया नों मा खर' होनना बुं खाफालखौनो सानबाय था खाफाल लिरनाय बुंनो फैयो नंखाय बाथ्रा साला बेफोरो आं बेफोरखौ जेबो मानिया खाफाल लिरनाय खर'नि लिरनाय थां नोंनि थाखायनो जाजोबदों गासिबो दिनै बिबारि मोना सनाखौ एसे फाननो लांनो होन्दोंमोनलै ओमफ्राय सनाखौ फानखांनायनि उनाव मबाइलबो गंसे बायनो होन्दोंमोन थांगोन ना थाङाखैबा दाथ' मोनासिगोनानो बिसोरो थांमारदों खोनालै फाननो आरोथ' फाननो हाबा बिसोरो मबाइल गंसे बायथारगोन होनना बुंदोंमोन खिजानिबा बायबायानो खेबसे फनखौनो खालायनायनि र' सिमाथ' दंखायो र' बिसिनिया सिम बानायबासो एसे गोबाव नांगौ रिं जादों माथो मबाइल बायबाय खोना बा मबाइल गोदान बायलायनानै आंनो फन हरलायाखै आरो बियासो दासो मोनफैनानै दासो सिमखौ सोदोंमोन ओमफ्राय सिमखौ सोनाय लोगो लोगो नोंनि फन फैखाबाय बेसेबां दामिनिथ' मबाइल बायखो आंलाय 8,000 10,000 बायनो नागिरदोंमोन ओमफ्राय बे टिल्लुनि थाखायनो 15,000 लानाय जाबाय बा मालाय 15,000 मानि मबाइल बायदों आंनि मबाइलनिसायबो बांसिनसो दामिनि माथो नोंनिया बेसेबां लायो आंनिया 14 समानानो माथो 1000ल'सो बारा ओमफ्राय सनाखौ फाननो लांनानै बेसेबांसो मोनखो फैसाखौलाय लाखसे मोनदों ओमफ्राय जोंफोरो माबानो सना फानग्रा मानसिनो 10,000 होबोदों मानो रावनोबो खिन्थानाङा होननानै नङाबा माथो जोंफोरनि खजाना मोननायखौ खिन्थाजोबना होगोन दे हामदों दे होमबालाय ओमफ्राय मोजाङै दोनदोंना दोनाखै खजानाखौलाय सोरजों रायज्लायगासिनो नोङो सोरजों रायज्लायबावनो आरो सासे लोगोजों आरोलै ओमफ्राय मा खजानानि बाथ्रा बुंखो नोङो एसे माबा खोनानाय रखम मोनदों आङो ओरैनो बुंनायानो आङो ओरैनो आंलाय मानोथ' खोनाखो सोरमोन नोंलाय खजाना अबाव अबाव खजाना मोनलाबायनो मोनाखै रावबो मोनाखैबा होमबालाय मानोथ' खजानानि बाथ्रा ओंखारनाय ओरैनो जोंफोर लोगोजों लोगो फाल्थु खालायदोंब्रा नंगौ नामा थांलाय गांजेमा गोसोमरानि साहा एसे फुदुंलै साहा लोंनो लुबैसोदों आङो गरमाव साहाखौनो बेसे लोङो थांलाय गरमबाबो लोङो आङो हिनजावफोरनि बायदि साहाखौनो लोंबाय थायो माबा फैगोनसो रादायाबो गेस्टिक जागोन र' मुलि जागोन आरो गेस्टिक जाबालाय थांनि र' आबाफोरजोंसो आरो सैथो बाथ्रा बुंमारनाय नोङो मा सोरबाफोर अबावबा मायबा मोनमारदों नामा मोनाखैलै आयै जोंफोर ओरैनो लोगोजों लोगो फाल्थुसो खालायलायदोंमोन बेखौनो आं आरो बेखौनो नंमारखौसो सानदों नंमारा सोरलाय मा खोजाना मोनलाबायनो सेस दानियाबा आयासो खोनालाय लांबायलै आयै खिनो ओंखारसोबाय खिनो थांसै आं आयै दे थां आबाफोरजों सारा जुदि सोरजोंबा रायज्लायोना एबारनिफ्राय मोजाङै खोमा फाथिलायनानै खोनासंनांसिगोन आङो आंलाय माथो मदरगी मादैखौ फनखौनो खालायाखैलै आंनि 10,000 फैसाखौ खेबसेबो खबर लायाखै सेस बुरैया खरसाथ' खालायाखै बाला बेदर लाबोनासो जाफैबाय खोनाहाय आंनि फैसाजों खाख्ला गैयावनो खेबसे मोजाङै खबर लानि र' हेलौ मदरगी मादै मा खालायदों दङहाय बुरै मानसि माथो खालायबावनो ओमफ्राय मादै आंनिया 10,000 फैसाया मोजाङै दंना गैया नोङो खरसाथ' खालायाखै खालायाखैहाय नांगौबा लांफै नाङा दे नांथ'आ दानो उनाव लायगोन आङो नांगौ जाबा साननैसोनि उनाव आरो दोनहैबावगोनसो आङो
मादै आंनियाव दोनस्लायस्लाय बेंकफोरावनो सोहैना दोननो हाया होमबा बेंकआव बेंकआव नाङालै जावायसोआलाय अबावथो दङ दिनै खेबसे होनाय रायज्लायनायनि गैयालै मादै बियो डिउटियाव थांदों मालाबा फैबाय रायज्लायनो लुबैदों आङो दे जागोन दे रायज्लायहोगोन दे आङो दे होमबालाय दोनथ' मादै फैसाया मोजाङै दोन दे आरो थाइसे फैसा खरसा खालायनाङा दे आंहा हिसाबनि फैसा आलायाहाय नोङो जेरै बागसेयाव दोनलांदों बिदिनो दङ आं दा आंनियानो थायाखै दागाखैबालाय मोजाङानो दे अब्लालाय दोनथ'नोसै आङो दे दासो गोसोखौ स्रां मोनलायबाय दे आङो थाइसेबो खरसा खालायाखै होननानै नङाबा जा गिबायसो दंमोन आङो साननैसोनि उनाव आरो दोनहैबावगोन आङो आरो खावबागोन रखरा जांगिला सनाजों आंहा संसार जाहैनांगौ मोजाङै रुजु रुमै रंजा खुसि लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा दा गायनाय फुनायनि दिन नङा होमबा जोंहाबो तामाने माइ गायगासिनो सम मोनथाराखै बिनिखायनो भिडिअखौ मोजाङै बानायनो हायासै आङो आरो एसे गुसुंबो जाबाय सम मोनथाराखै नालाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे बेनिखायनो दिनैबो भिडिअ आपल'ड होनायाव एसे गोबाव जाबाय दे अब्लालाय लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायदे लोगोफोर थेंक इउ